नै लोगोफोर पटलखौ न'आव जावायना दोन्दोंमोन दा गारियाव जाबजोब्बाय दुब्लियाव गायनोसै इखो दा जाबजोबना लाबाय नै गारियाव दा दुब्लियाव गायनोसै नोंथांमोना माबोरै गायो दा नायना लाबानो जाबाय आं देखायगोन दा मोनफैलायबाय रायजोफोरनै इयाव माबालायबाय रोगालायनोसै जों दा सानैदो नै बिथाङा दोनगासिनो दङ बेवहाय नै बिथाङा नोंथांमोना दा माबोरै गायो बेखौ नायना लाबानो जाबाय देखायगोन दा लांनोसै नै सानैजों जोङो दानि गारिनिफ्राय लाबोनानै रोगा रोगा दोनजोब्बाय दा हाखराव नै बिथाङा गायनोसै दा गायनोसै नै इयाव हाखराव गोबोरखि होदो दा बिथाङा गायनोसै गायना होदो नोंथां नायना लाबानो जाबाय नोंथांमोना माबोरै गायो पटलखौ देनांबो आङो देखायनो नाजागोन गोदोर जाजोबबा दा बुहुद खामानि दंबावो नैफोराव नै दिरुं सोंबावनांगौ दोङो बुहुद खामानि दंबावो इयाव दा हा होगासिनो दोङो दा बिराद खस्थ' आरो इफोर बुस्थुआ खामानि मावनायफोरा उपाय गैया गोरिबनि फिसा माथो खालामनो मावाबाबो मोनजाया मावनांगौ जायो नायनानै ला मेंस्रोलाय लांबाय आं बिराद मेंबाय रायजोफोर उपाय गैया हायथिंबो गायगासिनो दङ दे होमबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय रायजोफोर